Hello लोगोफोर वेलकाम बेक टू माय इउटुब चेनेल नोंथांमोननि चेनेलाव फिन खेबसे बरायना फिनलायबाय आरोना लोगोफोर दिनैहाय जोंहा बैसागु मोसानो थांनो ओंखारबाय नै फिसाजो आंना इथिं सासे दं इथिं सासे दं नै दा मोसानो थांसै आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि जोंनि मोसानायखौ नायनो गोसोब्ला थाम्फै बिरलायलायबायब्ला नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बिदिब्ला आंजों लोगोसे नायफ्लांबाय थादो जोंनि मोसानायखौहाय जों गामिनि मोसानायखौ बिदिब्ला भिडिअखौ दिनै स्टार्ट खालामनोसै थ'दो हेलौ जाजा नुदो जे मानसिखौ नै मोसाग्राफोरा आंनि पार्टनार बिसोरो नै जि मोजां मोजां देलायथारबाय मालाय सिख्लाफोरा Jalan sebelah sini. Lihat mana